गंसे गामियाव 35 बोसोरनि उनाव गामियाव सरकारनि साख्रि मोननो हाना गामिनि सुबुंफोरनि रंजाखांनाय लाबोनो हादों। बावैसो सिगां फोसावजानाय आसाम कामान्डनि रिजाल्टआव सपना सरगयारी मुंनि सासे हिनजावसाया साख्रि मोननो हाना गामिनि जौगाखां लाबोदों। नाजायोब्ला जाफुंसार जानो हायो बेखौ फोरमान खालामदों सपना सरगयारी मुंनि सासे हिनजावसाया बावैसो सिगां आसाम पुलिसजों खुंजानाय एबि आरो इउबि आनजादाव सपना सरगयारीया उथ्रिसार जाना आसाम कामान्डआव साख्रि मोननो हादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमलिगुरि गामिनि थागिबि नमल सरगयारी आरो बिमा सन सरगयारीनि फिसाजो सपना सरगयारीया आसाम कामान्डआव साख्रि मोननो हानायखौ लानानै गामिनि सुबुंफोरा गोजोननाय फोरमायदों आरो मान बावदों। मख'जाथावदि थांनाय गोलाव 35 बोसोर बे सिमलिगुरि गामियाव सरकारि साख्रिखौ रावबो मोननो हायाखैमोन। देग्लाय सपना सरगयारीया आसाम कामान्डआव साख्रि मोननो हानायखौ गामिनि सुबुंफोरा खुसिजों रंजाखांदों। बिथांनि खुसिनि खौरांखौ मोनना बिथांनिनो बिमायं मेन्दा सरगयारी, अजित सरगयारी लोगोसे आसाम पुलिसावनो साख्रि मावनाय जतन सरगयारी बिथांमोना गोसोआव रंजानाय लाना सपना सरगयारीखौ बरायनाय हाबाफारि लादों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे खौरां। जों साख्रि जानानै 35 बोसोरनि उनावसो दिनै साख्रिखौ जोंनि गामियाव मोनदो। बेनिखायनो आं बे गथ'खौ दिनै एपइन्टमेन्ट लाना फैनायखाय दिनै आं बरायनाय जाबाय। आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखायनो आं दिनै बेखौ एपइन्टमेन्टखौ लाबोनायखौ नेनानै दिनै आं बरायनाय जाबाय। दा बै जोंनि बियाङा जिबायदि उथ्रिलांना जिबायदि माबा खोथैबाय, मोजां साक्सेस खोथैबाय, दा उन्दै जोंनि गामियाव थानाय जे फरायनानै फैनाय मानसिफोरा आं बिनि लानानै गोसो होनानै फरायनानै खेला गेलेनानै बेखौ उन्थ्रिनायबाथाय आं आरो गुबुन जुदि ओंखारबावबा आं गोजोनबावगोन आरो बेखौनो गोजोननाय हामलाय सानबाय। जों गामिनि गेजेराव इमान बोसोरनि उनाव दिनै साख्रिखौ मोननानै दिनै गामिनि गेजेराव बा जा न'खरनि गेजेराव माबानानै आं बेखिनिखौनो माबानानै गोजोननाय बुंनो सानबाय।